हेल' लोगोफोर नै आं थालिर फानहैनो नागिरदों दखानाव थालिर फानहैनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बे खादासेयाव थालिर दङ नै बे थालिरखौ आं दा दखानाव फानहैगोन लामायाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर थालिर गोमोन बियो न'नि ओरैनो मोननानै सेवलांजोब्बाय ओंखायनो फानहैनो नागिरदां हायो हाया ओरैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खर'आव रुजुना लाबाय आङो नै गामलायाव प्लास्टिक गामलायाव लामायाव फानहैसै दा फावलिफोर लायो ना लाया मैया सोरबा सोरबा नागिरलाबायदोंमोन फुजायाव नांगौ होननानै ओंखायनो दिनै फानहैनां नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थालिर सिसंबा ओं फाननो लाबोदां फाननो लाबोदां नैबाव दोनसै बाव दोनबाय न'नि हा औ सुप फैलाय बरियाखा गायनांगोनसै थाइसे गाबाय नै आं फुजानिसो जानाय नङा सामफा 10 थाखा खाथा 10 थाखा बेलाय नैबे मोजां दोन आं फुजायाव लानायखौसो नायदों बेनोथ' बेलाय मोजां होनदां बायाखै 10 थाखा आं दानाबोन राव बिलाय 10 थाखाल' हाथायाव बारा नङा 10 थाखाल' औ नैबे फुजानि नङाबा नै गारि नङाबा फुजायाव मोजां मोनो ओइ बाबा ओइ मामा नैबे हाथासे बेबो जागोन थाइसे गाबाय हनै थाइसे गाबाय खावथं बाजाराव बेखौबो लानोसै जावजा दं खावथं बाजाराव जावजाबाबो जायो लाजोब्बाय बेखौ लाजोब्बाय आं गासिबो लाजोब्बाय खावथं बाजारनिखौ दा बेखौसो लायो नालाय आं दिहुनसै बेखौबो लानोसै आं जानो थाखाय जाबसिनांगौ आंनो सार हाथा नांखागौ आबो थाखिसाबो गैला रावबो मोनला खादे लांदो 8 हाथा दं गासै 8 दं बाय बेसे दं मोननै 1 2 3 4 5 6 7 8 थायो बायनांला आहा ओमफ्राय रुजुनलांदो बोरै लांनो खनसेनो रुजुनलांदो बेखौ सिङाव दोनसै नामा मोजां जाबदो लामायाव सेना गालांजोबसै नामा आं माथो मोनथिगौ बोरै बबे जाबायना बबे आग्लायदों लाजोब्बाय नो आग्लायला लाजोब्बाय 8थाखौबो आग्लायला बे मोजां थांनानै जाबनांगौ दा खादायनो लांदोलै खारैखौ लांनो नागिरदों ओमफ्राय दा माने मोजाङै जामसै थिनदा एकदम माबानो दावोथारसै मिथिलां फुजासिम थाखासिगोन खादायाबो आं बाहायथाव खालाम खालाय बायबा खादा मोनफाखायनो जेरावबो दादों सासे बावनो फैखारो देनां होनसैबाल' खरस खालामनो बिराद दिगदार हायो एमबि लानानै बेखौ जानायनि थाथोंसै सायाव बोरायब्रा जिलायनो जानो नांगौ फैलाय बे गानायखौ होनोसै गानायखौ होनोसै होद फिसा गैया दंदां गैया